Hello sonaफोर मादैया जानोसैलाय ओमफ्राय ओंख्रिया दावदै दैनाय बयल न'नि दावदै दै ओमफ्राय बिमाफोरानो माबा दैनानै गनो रोङा माबा रोङा जोलावदि बालादि बिमाफ्रानो बुरजाथार नालाय बिदि जालाबायबाय बेखौनो रुनानै जाबाय ओमफ्राय नै दाउ बेदरजों माबाजों मा होनो बहलजों लोगोफोर दाउ मासे सिथारबाथाय बोथिथाम बोथिब्रै जानांगौ जायो उफाय गैया ओमफ्राय नैबे सामब्रामजों बानलु गोरानजों सिफ्लेनानै जानो लुगैदां बाला दालियाव बानलुखौ जि मोजांहाय एवनानै होदां वाव संख्रि होखाबाय बेहाय सामब्राम गोथां जायिया जा गोथावसै गोबावसै गोथावसैसो रायलाय रोंला आयौ गन्थंआव नांबाय हाब बरिया बानलु गोरानजों सामब्रामजों दाउदै बयल खालामदोंमोन नालाय ओमफ्राय नै बयला बिदि जादों बिखौनो थाफादों बाला दाउदै लकेला खय थाखाथाय जरायाव आं मिथिया बायनानै जाफेराना जोंहा न'आव मोनजायो मानसिया बहलजों दाउजों ओमफ्राय सोर सोर बहलजों दाउजों जायो गोथाव मानोथो आलुजोंल' जाबाय थानांगौ एसे सोलायनानै जानांगौ दालि ओंख्रि जाबा थाबथानो नागिरो दे आंहा बुरैनायखाय बोरैबा जाबाय दालियाबो दुन्दिया होलायनाय जा गोथाव जादों मा बाबदि ओंखारबोजोबखो सामब्राम बाथोना गोथाव जाथारदों बहला न'नि थायनाय थाइसेल'मोन लागायना होबा बिदियानो लकेल दावदैखौ बयलसो जानांगौ भिटामिन मोननायनि दावदै बयला गोदै गोदै मोनलायलायोथ' लोगोफोर आङो संनाय मानाय देखायलायासै बावलायलांबाय भिडिअ खालामनो फुङावनो हाखु दाखु जायोना संनाय खावनाय
मेंलायथारबाय सामब्राम गुफुर बिस्कुट ada banyak kesana ओमफ्राय लोगोफोर जोबजासिम नायनो थाखाय रोजा रोजा साबायखर ओमफ्राय आं बेखौ हारसिं जानोसै बुला बुलि बाय बाय